बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। 17थि बावखुंग्रि फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों। जिहेतु जोंनि बर'निनो आंगो बे बैसागु फोरबोआ, बेनिखायनो जों बयबो लोगो खौसेथि जानानै बयबो गाजा गोमजा फालिनांगौ। दा आंखौ बे समावहाय दान्दिसे सम आंनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दानिया आङो दाउ खौवौनिफ्रायनो जागायनोसै। जिहेतु जोंनि बर'नि बैसागु फोरबो गोदान बोसोरखौ दाउ खौवौआनो खावलायजेनग्रोयो, नङा होमबा? आं दा दाउ खौवौ गाबदिनि। जाबाय दाउ खौवौनि देंखो। आङो उन्दै समावहाय माने गोसोमब्लाबो सिबाय माने बेनि देंखोआ इसिबां गोदै। आङो माने खोरखियाव थानानै बियो गाबोमोन आरोना, आंबो जाया माने गाबफायोमोन आरोखि। ओमफ्राय बिदिनो नाजायै बोरैबा सानसेखालि जागारबाय आरोना। ओमफ्राय जोबोर खुसि आङो। ओमफ्राय बिदिनो जों नाजायोब्ला मानो जाया जानोना, नाजानाय थानांगौ आरो। बेनिखायनो नाजायै बिदिनो जिब जुनारफोरनि माबाखौ आङो नाजादों आरो। दा सैमाखौबो बे रोखोमैनो नाजानाय जादों। सैमा गाबनाय, आं दा सैमा गाबनि। दानिया सैमाखौ खुबैब्ला गाबो, माने सिबायफोर बिसोरावबो सायोना, बिसोराबो जिउ दङ। दा बिदि बुनो नाङा आरोना, जिब जुनारफोरखौ बिदि अयनाय खालामनो नाङा, बिसोराबो जिउ दङ। दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ नुयोब्ला। जों बयबो मानसि महरै जों बयबो आदर खालामनांगौ। जिब जुनार, बिफां लाइफां बेफोरखौ आदर खालामनाया जोंनिनो बिबान बियो। बेनिखायनो आंबो बेयाव सोलोंलायबाय आरो सैमाखौ खुबैब्ला गाबनायखौ। जोबोर सानानै सिबाय लासै खमायलांबाय आरो बियो, गाबनाया सिरि जालांबाय आरो। दानिया गोजां बोथोराव जि बिनाय जायो होनो, गोदोनि जोंनि आजौ आबैमोनहा बुंनाय राव आरो बियो, आंबो खोनाबोदों। दा हर गेजेराव गाबो आरो, खर'सायाव थानानै बिराद उफुद्रुग खालामफैयो। ओमफ्राय आंबो एखमबा सोंदेरना हरनोसै, बिदिबाथाय खारलाबायनोसै आरो। ओमफ्राय दा जि बिनाया जाहैबाय ओरैबायदि। बे रोखोम जि बिहरो आरोना, माने सिबायफ्रा बिसोरबो गोजाङो नालाय। दा बिदि जोंहा खोथा खोनाबोदों आरो आजौ आजैमोन बै समनिफ्रायनो बेफोरबायदि खोथा खोनाबोयो आरो। दा बे थांलायबाय। दानिया बोरमानि गाबसै। जाबाय बोरमा। बेयावबो काहानि दङ, आं काहानिखौ बारा खिथाथ'ला। ओमफ्राय दानिया हिनजावब्लाबो हौवा जानानै गोबां हिनजावफोरखौ आङो बै समाव मिस कल खालामनानै रं नाम्बार जाहरदोंमोन आरो। खायसे लोगो हमनोबो फैफ्रामलायोमोन, जि अयनाय मोन्दों आङो, फाबसो जासिगोन नामा मोनलायलायदों। बेबो आंनिनो काजिन जाबावो आरो, बिनानाव न'खरनि। ओमफ्राय सिबाय स्टेशनसिम फैलायदों लोगो हमनो। दानाबा आंथ' क'क्राझाराव दङ, सौतारा स्टेशनाव फैबाय, काजौखातानिमोन मानसिया। ओमफ्राय दाना आङो हौवानि जानानै रायलायगोन आरोना। हेल'
원장님, 현재 आं नोंखौ नुनायनिफ्रायनो बिराद पजिटिभ दंलै खोना ओमफ्राय मा मुं नोंनिया जादों खोना आं नोंखौ दाख्लै नुनानै बिराद गोसो गोरबो खामदोंलै खोना नों आंखौ गनायोब्ला आं नोंखौ बजबनो सानदोंमोन खोना सानसे नोंनिफ्राय फिसिनाय मोनोब्ला मोजां जागौमोन दाना जि लाजिबाय आरो बियो ओमफ्राय आं मोनसे सोदोब बुंनो थिनबाय आरो बिदिनो साननैसो रायलायदों आरो ओमफ्राय आं बिदि रायलायनानै मोनसे सोदोब बुंनो थिनबाय आरो बे सना आंखौ खनसे आइलाबो होनो आयु बे जिरादखौ आं दिनैसिमबो होनफेराखै जिरादसो होनबाय दाना आयु लाजिनानै आं बे सोदोबखौ दिनैसिमबो होनफेराखै बे जिरादखौ आं होनाहाय आं लाजियो जाबाय दाना थैसाय आङो मिउटआव दोननानै बिराद मिनिबाय आरोना आङो ओमफ्राय बिदिनो होनफायासै आरो बियो लाजिबाय बिदिनो रायलायबाय सप्तासेसो रायलायनानै दाना लोगो हमनो लेंहरबा फैनो नागिरबाय ओमफ्राय आङो उसुबिदा मोननानै खिथाबाय आरो दा हाबा जाबाय बे बिनानावा गथ'बो मोनबावबाय आरो ओमफ्राय दा गथ' गोरलैनि गामसिलाय गोदो उन्दैयाव बिमाफोरजों बहाबा गारलांजाबा जि दुखु जायोमोन ना बहाबा थांनानै फैबा मेथाइ लाबोगोनखौ आसा थायो बेफोरबायदि आरो बारा गोबाव खालामला आङो एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बे माबाया थालांबायना गथ'नि रायलायनाया बेखौ एसे रायलायना होदों आदा दिनैबा आंखौ माबा रायलायबावनो थिनबावबाय आं थानो नागिरखाबायमोन ओमफ्राय दादाया आंनो दाख्लैनो चक्लेट लाबोनो थिननायखौबो लाबोआखै ओमफ्राय मानो बिदि जायो बियो बुंगानायखौबो लाबोआ ओमफ्राय बियो जि गाज्रि आंखौ अनाखै आंनोबो लाबोबानो जायो चक्लेट गावनि बिनानावफोरनोल' लाबोदों उदां मोननो जेनेबा सनालि मोननोल' लाबोदों ओमफ्राय आंनो मा लाबोआखै बे आदा दिनैबा गाज्रिथार गोजोन्थों साइडआवबो थाबाय बिनानावसिम जोंनाव मानो गैया जोंनाव साफा टेलेन्ट दङ जोबोद मोजां गेलेनायावबो मेथाइ खननायावबो गावनि फेस्ला राव रायलायनायावबो मोसानायावबो खननायावबो जेरावबो फरायनायावबो जों दावखोगासिनो दं बेनिखायनो जोङो नाजानांगोन